खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै दिनै नोंथांमोननो आं क्लियार खालामनानै होगोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय जोङो बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों माबोरै लिंक खालामो आरो लोगोसे जोङो पान कार्डजों बेंक एकाउन्टजों माबोरै लिंक खालामो आं दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेराव खोन्थानानै होगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गावबागावनि मबाइलावनो खालामनो हागोन आं फारसेनिफ्राय खोन्थागोन बेयाव बेंकआ जोंना स्टेटआनो जा एलाहाबादानो जा गुबुन गुबुन बेंकआनो जा गासैखौबो नोंथांमोना खालामनो हागोन गावनि मबाइलजोंनो अब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नाय आं बेयावनो बुंखानो सानो जायफ्रा दासिमबो फेसबुकआव फल' खालामाखै नोंथांमोना फेसबुक पेजआव फल' खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना फेसबुकआवबो मोनगोन सार्च खालामबानो जाबाय गोदान आपडेट होननानै अब्लानो आंनि पेजआ फैगोन नोंथांमोना फल' खालामना लाबानो जाबाय आं फेसबुकआवसो कमेन्टखौ गेलेयो बिनिफ्राय आं इउटुबाव कमेन्ट नायनो टाइम मोना जायफ्रा दासिमबो फेसबुक पेजआव फल' खालामाखै खालामनो हागोन आरो इन्स्टाग्राम दङ इन्स्टाग्रामावबो नोंथांमोना खालामनो हागोन अब्ला भिडिअखौ जागायलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन नोंसोरो फार्स्ट दिनैसो गोदान हाबफैदोंबा नोंसोर नैबेयाव थुबानो जाबाय प्रफाइलाव बेयाव थुनानै बेयाव दङ रेजिस्टार नोंसोर बेयाव गावबागाव रेजिस्टार खालामनानै एकाउन्ट बानायना लानांगोन बिनिफ्राय नोंसोर रेजिस्टाराव थुनानै होनाय लोगो लोगो बेफोरबायदि ओंखारगोन नायबानो जाबाय पेजखौ बिनि पेजखौ बेयाव नायबानो जाबाय बेयाव दङ 1 2 3 4 बेयाव नोंसोरो नोंसिनि पान कार्डखौ होनांगोन बेयाव KYC बिगोन बेखौ नोंसोर खुलिना लाबानो जाबाय बिनिफ्राय आंना अलरेडि खुलिखानाय नालाय आङो बेक फैफिनगोन जायफ्रा गोदान नोंथांमोना बेयाव गासैखौबो KYC गासैखौबो होजोबनानै नोंथांमोना खुलिनांगोन बेखौ लगइन खालामनांगोन अब्लासो जोङो बेंक एकाउन्टजों पान कार्डजों लिंक खालामनो हागोन आरो लोगोसे जोङो बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक खालामनो हागोन अब्ला आङो खुलिखानाय नालाय आं दा नैबे गाहायाव दङ लगिनाव थुनानै होनोसै बेनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव नोङो पान कार्ड नाम्बार होनानै नोङो खुलिनांगोन आधार कार्ड नाम्बार होनानैबो खुलिनो हायो बेनिफ्राय आङो दा पान कार्ड नाम्बार होनानै खुलिनोसै नोंसोर नायबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय नायबानो जाबाय आं बेयाव होखांबाय दा आङो कन्टिनिउ थुनानै होनोसै अब्ला नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय बेयाव नोंनि पान कार्ड नाम्बारा फैबाय बेनिफ्राय नैबेयाव दङ प्लिज कनफार्म बेयाव नोंसोर टिक मार्क होदो खनसे बेनिफ्राय नैबेयाव नोङो पासपर्टआव नों दोननाय पासपर्टखौ होबानो जाबाय अब्ला आङो बेयाव पासपर्टखौ होनोसै बेनिफ्राय आं पासपर्टखौ होखांबाय बेनिफ्राय आं कन्टिनिउ थुनानै होनोसै बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय आं दहाय बुंदोंना नोंसोरखौ फार्स्ट रेजिस्टार खालामजेननाय समाव KYC नांगौ पान कार्ड आधार कार्ड गासैखौबो लाजोबो बेयाव बिनिफ्राय नोंसोरो दा बे पान कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो थाखाय नोंसोर नैबेयाव 3 डट दं बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दङ माय बेंक एकाउन्ट बेयाव खनसे थुनानै होदो अब्ला नायदो बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन बिनिफ्राय बेखौ बोखोदो एसे बेयाव नायदो नोंसोरो बेयाव दङ बेंक एकाउन्टआ नोंना पान कार्डजों लिंक जायाब्ला बेयाव देखायगोन फाइलिट जालांदोंबा दानदोंबा बेनिफ्राय रिमुभ जादोंबा बेयाव देखायगोन फारसेनिफ्राय देखायजोबगोन बिनिफ्राय नोंसोरो मोजाङै नायबानो जाबाय बेयाव दङ एड बेंक एकाउन्ट बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय फारसेनिफ्राय नायबानो जाबाय बिनिफ्राय बानायबानो जाबाय नोंसोरो बेखौ आं डिसक्रिप्सनाव होगोन लिंकखौ नोंसोर खालामबानो जाबाय बेयाव नोंनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होदो बिनिफ्राय बेयाव दङ कनफार्म बेंक एकाउन्ट नाम्बार बेखौ होदो बिनिफ्राय नैबेयाव दङ एकाउन्ट टाइप बेयाव नोंसोरो होबानो जाबाय गावबागाव मोनसे बेयाव दं सेभिं एकाउन्ट बेयाव दं कारेन्ट एकाउन्ट नों बबेखौ होयो नोंनिया मा बेंक बेखौ होदो बेनिफ्राय नायबानो जाबाय गाहायाव दङ एकाउन्ट हल्डार टाइप बेयाव नोंसोरो प्राइमारि जयेन्ट बबे मोनसेखौ होयो होबानो जाबाय बेनिफ्राय IFSC कड बे माबानि बेंकनि बेखौ नोंसोरो बेयाव होबानो जाबाय नोंसोरनि बे एकाउन्टनि IFSC कड नाम्बारा मा बेखौ बेयाव होबानो जाबाय बिनिफ्राय गाहायाव दङ भेलिडेट बेखौ होबानो जाबाय अब्ला आं होलांसै नोंसोर नायलांबानो जाबाय अब्ला नायदो आं बेयाव गासैखौबो होजोब्बाय एकाउन्ट नाम्बारफोरखौबो गासैखौबो होजोब्बाय बिनिफ्राय आङो दा थुगोन भेलिडेट बेयाव थुनानै होनोसै आङो अब्ला नायदो बेयाव देखायबाय साबमिटेड साक्सेसफुल बेयाव नोंनि पान कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जागोन जेब्ला लिंक जागोन नोंनि बे मबाइल नाम्बाराव SMS फैगोन आरो लोगोसे बेयावनो आं बुंखानो सानो जायफ्रा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो नागिरदों बेबो लोगोसे आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जाफाखागोन जायफ्रा दासिमबो पान कार्डजों आधार कार्डजों लिंक जायाखै नोंथांमोना खालामना ला बेनिफ्राय नोंथांमोना बे पान कार्डजों आधार कार्डजों लिंक जाखांबाथाय नोंथांमोना नैबे वेबसाइटआव फैदो बिनिफ्राय बेखौ पान कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालाम अब्लानो आधार कार्डआबो लोगोसे बेंक एकाउन्टजों लिंक जाफागोन
अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनानै फैदोंमोन। अब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो माबाफोर बुजियाखैबा नोंसोरो फेसबुक पेजआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लाइक होबानो जाबाय। जायफ्रा दासिमबो फेसबुक पेजखौ फल' खालामाखै नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो बायदि बायदि गोनां बाथ्राफोरखौ नोंथांमोना सोंनानै मोनगोन फेसबुक पेजआव। नोंथांमोना दासिमबो फल' खालामाखैबा खालामहैदो, आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों। आरो जायफ्रा डिसक्रिपसनाव नायनो रोङा लिंकखौ नोंथांमोना फेसबुकाव नोंथांमोना गोदान आपडेट बोनानै फल' खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय दा SBI नि 11 जेबो खोथा गैया, जिखुनु पान कार्डजों आधार कार्डजों लिंक जाब्लानो बिनिफ्राय पान कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामब्लानो जोंनि बे आधार कार्डआ अट'मेटिक जोंना बेंक एकाउन्टजों लिंक जायो। बिनिफ्राय बेयाव जाबाथाय SMS फैखागोन, नोंथांमोना जेबो साननांगौ गैया। बेयाव जाबाथाय नोंथांमोननि मबाइलाव SMS फैखागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक जागोनना जायाखै बेखौ स्टेटास नायनो हागोन। बे स्टेटास नायनायखौ आं नोंथांमोननो भिडिअ हगारखाबाय। जायफ्रा नुवाखै नोंथांमोना चेनेल सिङाव हाबनानै भिजिट खालामनानै नायहैबानो जाबाय। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। फुल भिडिअ नायनो थाखाय थेंक इउ।